बायदि बायदि चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ बरायहरनाय थाबाय। दिनै बे आंनि चेनेलाव आं मोनसे गोदान सावगारि एबा भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय आरो बियो जों सुबुंनि थाखाय एबा मानसिफोरनि थाखाय खोब गोनांथि होननानै आं साननाय, बेनिखाय आं बेखौ दिन्थिनो थाखाय लाबाय। जोंहा बयहाबो बेंकआव एकाउन्ट थायो आरो एकाउन्टआव जोंहा एटिएम कार्ड थायो, जायखौ जों डेबिट कार्ड बुङो। बेबायदि कार्ड थायो। दा जोंहा पासबुकआव एबा एकाउन्टआव रां सोनायाव गोबां गोलाव गोलाव लाइन गसंनो गोनां जायो बा लाइन हमनो गोनां जायो, अब्लासो जोङो रांखौ गावनि पासबुकआव बा एकाउन्टआव दोननो हायो। दा बेनिखाय मोनसे सहस गोरलै खामानि मावब्ला जों एसे थाब आजिरि मोनो। दा बेनो जाहैबाय ओइ डेबिट कार्ड एबा एटिएम कार्ड, बेजों जोङो रांखौ सिडिएम मेसिन एबा डिप'जिट मेसिन होननानै जायखौ बुङो, बेयाव जोङो रांखौ सोनो हायो एबा दोननो हायो। दा बेनिखाय आङो नोंथांमोननो दिनै बे डेबिट कार्डजों एबा एटिएम कार्डजों बे सिडिएमआव रांखौ बोरै दोनो आङो बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जे उननि भिडिअआ नोंथांनियाव थाबैनो नुजाहैयो। आरो आंनि भिडिअआ चेनेला बायदि बायदि, बेनिखायनो आंनियाव बायदि बायदि भिडिअ नुनो मोनगोन। फट' बिदिबा जों जागायजेनदोनि। नोंथाङा सिगां बे डेबिट कार्डखौ बे सोग्रा जायगायाव सोबाय, सोनानै एसे दसे नेनांगोन, खारन बे नेटआ स्ल'। जोंनि बे हालामनि बे सिडिएमआ एसे स्ल'खाय जोङो एसे नेनांगोन। बिनि उनाव नोंथाङा इंराजियाव होबाय बा हिन्दीयाव होबाय, आं इंराजियाव होबाय। बिनि उनाव जायखिजाया मोननै नाम्बार अनजिमा बिबाय, आं 56 होनानै होबाय। बिनि उनाव सेक्रेट नम्बर गावबा गावनि पिनखौ होनांसिगोन, बेखौ आं होबाय। होखांनायनि उनाव निजेनो गेवबाय। बिनि उनाव बे बेंकिंआव थुबाय। बिनि उनाव नै इथिं डिप'जिट दङ, बे डिप'जिटआव थुबाय। बिनि उनाव जों नैबे केस डिप'जिटआव थुनांगोन, केस डिप'जिटआव थुबाय। बिनि उनाव जों दसे नेनांसिगोन, रांखौ आखायाव लाबाय। बिनि उनाव कन्टिनिउ हायगोन, कन्टिनिउ थुबाय। बिनि उनाव सेभिं बा सेभिं, रेकारिं बा कारेन्ट, आंनिया सेभिंखाय आं सेभिंआव सोबाय। नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं मात्र 1500ल' फैसा लादों। बे 1500खौ सोगोन आरो आं बेयाव आंनि नै दरजाया गोबाय, बेयाव फैसाखौ सोदो। बाहाय मोजाङै सोनांगौ, नङाबा मेसिना अरा एबा आजावा। बिनि उनाव इन्टार होनांगोन, इन्टार होबाय, दरजाया फांबाय। फैसाखौ मेसिना सानगोन एसे दसे, किउ होननानै गाबोलै। उनाव आंनिया साउन्डखौ नोंथांमोननो होलिया। नै 1500, अब्ला कनफार्म होनांसिगोन, आं कनफार्म होबाय। आरामसे नै लाइनाव गसंनांला, हारसिं आजादिथार रांखौ दोनगोन। जाबायानो नै बिथिं स्लिप फैसिगोन, मोनसे रसिद फैसिगोन, माने कागज थुख्राया फैसिगोन आरो बैथिं, बे रिसिप्टथिं। नै लाइभ गनायसो फैबाय। नै आंनि एकाउन्टआव आंनि फैसाया हाबबाय। ट्रान्जेक्सन कमप्लिट हायबाय, प्लिज टेक इउर कार्ड। थारमाने डेबिट कार्डखौ लादो एबा भटार एटिएमखौ लादो, जोब्बाय आंनि खामानिया। बेबायदिहै नोंथांमोनाबो नोंथांमोननि खामानिखौ थाबै फोजोबनो हागोन। भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। हामबायसै, गोजोन्थों।